हेल' गाइस माने आं दिनैहाय हारसिङै ब्लग भिडिअ बानायनो ओंखारबोदों आरो ना गाइस। दा आंजों लोगोआव रावबो गैया गाइस। ओमफ्राय आङो दा हारसिङै ब्लग बानायनो थांनो नागिरदों आरो ना गाइस। ओमफ्राय आंथ' सिगां समावहाय जे ब्लग बानायोमोन बेवहाय आंजों लोगोफोर थाफायोमोन आरो ना गाइस। ओमफ्राय दिनै आंजों लोगोआव रावबो गैया आरो ना गाइस। ओमफ्राय आं दा लामायाव दंफैखासै, आं डाइरेक्ट थाव सोनानै डाइरेक्ट फैखाबाय आरो ना गाइस फ्लाइअभाराव। ओमफ्राय आं दिनै दिरबिल थांनो नागिरदों आरो ना गाइस। ओमफ्राय आं हारसिं थांगोन आरो ना गाइस दिनै, रावबो गैया। आं दा क'क्राझारनि फ्लाइअभाराव दंफैयो आरो ना गाइस। ओमफ्राय थांसै एक्सपिरियेन्स लानाय नायनोसै आरो ना माबायदि मोनो। हारसिंथ' बानायफेराखैमोन नालाय। दा आं नोंसिनो थांनानै दिरबिलनि भिउखौबो देखायहैगोन आरो ना, बेलासियाव माबायदि जायो। बिथिंथ' ओरैनोबाबो मोजांखा भिउफोरा। ओमफ्राय दा नोंथांमोना नुगोन आरो ना आंनि ब्लगाव थ'दो। होमबा आं स्टार्ट खालामसै आरो ना गाइस। गाइस आं हारसिंसै आरो ना दा थांनो ओंखारबाय। ओमफ्राय हारसिङाव एसे मारैबा मोनो आरो ना, माने मानसिफोर नायलांबा एसे लाजिनाय फैयो आरो ना। ओमफ्राय लोगोफोर थाबा एसे साहस जायो आरो ना गाइस, मा मिसा खोथाखौ बुंनो आरो ना। ओमफ्राय आंना दासान्दि एंगोलानो बिराद गिरा जागासिनो दंलै। बे माउन्ट लागायनायाबो गिरा जादों, बेनि थाखायनो जायो ना मायोथाय ना माथाय बिराद गिरा जादों आरो ना गाइस। नोंथांमोनहाबो कमेन्टआव खिथाहरखादों। आंना थांगारसै आरो ना, हारसिंसो गाइस दिनै। Let's go guys. Betul lah, kalau nggak tahu itu ada apa. Ramen jepit nih guys. Salah. Tuh guys, kami finally muncul ya nih. Dari video guys, video ya. Ini. Man. Tuh guys, kami sini baik kahaya tanah nih kita ini ya nah, ya kok. Kece. Kurang menit lah guys ini. Guys, finally सफैबाय आरो ना जोङो। जोङोलायनो थ' guys finally सफैबाय आङो दिरबिलाव। ओमफ्राय दिरबिला बैहायनो दङ। ओमफ्राय आं दा बेयाव लाखिग्रोबाय आरो ना। बेवहायबो बिराद मोजां जायगाया, माने बिराद गरम मोनबायमोन हेलमेट गाननानै। ओमफ्राय हेलमेटा आंना एसे देरद्रायदों आरो ना गाइस, आंनाव फिट जायाखै, माने मोजाङै फिटिं जायाखै आरो ना। ओमफ्राय बेनि थाखायनो एसे गरम मोननानै खुथ'थारबाय आङो, हाथारलामोन आरो ना। ओमफ्राय आं दा हारसिं एसे दै सेराव दं आरो ना गाइस, बेयाव रावबो गैया। ओमफ्राय नैबेनि भिउखौ नाय गाइस, हाजोनिखौ बरिया। ओरै दै सेरखौ नाय गाइस, पुरा गोथां जानानै दंजोबो आरो ना गाइस दा दिरबिला जेरैथिंबो। आरो बेलासियावथ' बिराद मोजां बार नांखायो, माने मा बुंबावनो आरो ना गाइस। आं हारसिङै ब्लग बानायनानै एक्सपिरियेन्स लानो थाखाय फैदों आरो ना गाइस। माखासे सिगांनि ब्लगफोरावथ' आंजों पुरा लोगोफोरा थांफानानै दंफायोमोन आरो ना, बे समाव फिलिंसखौ एसे आलदा मोनो लोगोफोर थाबा। ओमफ्राय दिनै हारसिं नालाय, ओमफ्राय बेयाव माबायदि मोनो बे फिलिंसखौ आं माने माबा हमदांनो फैदों आरो ना गाइस। आं हारसिङै ब्लग बानायफेराखैमोन नालाय बेखायनो। ओमफ्राय आं दिनै पुरा हारसिं फैनानै बानायफैबाय आरो ना गाइस। दा मोजां मोनदों गोसोखौ, माने एसे लाजिनायबो मोनदों आरो ना गाइस। मानसिफोर नायोबाथाय माने हारसिङै मा रायलायलाबायखो माखो बिदि सानजानो गियो आरो ना गाइस। ओंखायनो पुरा नायनाय फैबाय आरो ना गाइस आं। ओमफ्राय गोसोआव एसे लाजिनाय मोनदों आरो ना गाइस। मा होनबावनो,
ओमफ्राय बैसिम थांबावसै आरोना गाइस आं दा बिनिफ्राय दोरोदलांसै आङो बाइकखौ हिट नुदों गाइस नै बरिया बरिया गाइस बरिया फुरा हारसिंखाय आं सासिबोजोब्बाय आरोना फुरा लासैखौनो सालायखायासै आङो जा सादों आरो सादों दसेनो सफैबाय आरोना गाइस आङो बारा गोबाव नाङासै 15 मिनिटसोखौनो नाङासै खोमा आं थाब सफैबाय आरोना थ' गाइस आं एसे बैसिम थांनानै देखायबावनि एसे जायगाफोरखौ आं दा बैसिम थांगोनसै आरोना चलो चलो आगे भी चलो चलो obrol खालामनांगोन दं ini मोनसे obrol ओरै फारसेथिं हाजो ओमफ्राय ओरै फारसेथिं बिलो बिनि जादों गिदिर गिदिर आरोना बरिया जानानै माथो दै सेराव थांनो नामा बेजों थांनो नायना फैनि liga Jadi ini satu kamar dulu. Oh, betul ini dong le ini. Harap banget. Terus betul ini wajib nak. So guys, ये है धिरबिल का व्यू पुरा बैथिं नाव साव सालायजोबो आरोना बैथिंहाय दङ फैसा लायो बै हाबबा माने नावफोरा बैनिफ्राय स्टार्ट जायो आरोना ओमफ्राय आं दा बाव हाबैला नामा सानदों आरोना माने आंनाव दा फैसा केसबो गैयाना ओंखायनो हेलमेट गाननायाव बिराद गरम मोनोलै गाइस हेलमेट खुबासो बिराद थान्दा मोजां आरोना हेलमेट खुबासो गाननोनो हालालै गाइस गरमाव पुरा दै सेराव फैथारबाय आरोना आं गाइस दा पुरा नैबे धिरबिलनि दै सेराव फैबाय आङो बैनिफ्राय फैफिनबाय आरोना दानिफ्राय दा नै दैया माने गुबुंलेसो जानानै दं आरोना गाइस ओमफ्राय बैथिंथ' नाव गाखोनो मोनो आरोना बैथिंहाय नाव सालायो ओमफ्राय ओरैजाय गैया आरोना माने बैथिं फैसा लायो ओमफ्राय ओरैजाय फैसा लाया ओरैनो फ्रिसो ओमफ्राय आं बे फ्रियाव हाबफैबाय आरोना गाइस आंथ' हाबैयासैमोन नालाय बेहाय ओमफ्राय नै जोंना सासे ना हमगासिनो पुरा दा बाव ना सारनाय मानाय जागासिनो दं आरोना बे बिलोआव बेलासियाव मोजां मानसिफ्रा बिराद फैयो आरोना बेलासियाव फायसे ना हमदों नै ब्र'आ फायनाय কিমান হৈছে ছোট ছোট মাছ না ভালো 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 नै ब्र'आ ना सारदों थ' गाइस दिनै हारसिं भिडिअ खालामफैनानै मोजां मोनबाय आरोना हारसिं ब्लग बानायनायनि मजायानो आलदा माथो आरो उन समावथ' हारसिङैसो थांनांखागोन आरोना गाइस जों लाइफआवथ' लोगोफोरखौ मोनबाय थाखाया नालाय बयबो गावबा गावनि खामानि थायोना दसे जिरायबाय आङो ओमफ्राय आंखौ कमेन्ट सेक्सनाव होनबाय थायोखि हिन्दीनि रायलाय हिन्दीनि ब्लग बानाय होनबाय थायो आरोना गाइस ओमफ्राय आङो हिन्दीनि बानायनो सानदों ओमफ्राय आंना हिन्दीयासो बारा मोजां नङा आरोना माने सियर रोङा आङो एसेल' रोङो आरोना माने नोंसिनो खिथानो हागोन आरोना गाइस आंनि खिथानायखौ नोंसोर बुजिगोन ओमफ्राय आं एथबां माने गोरा वार्डसखौ रोङा आरोना हिन्दीनिखौ ओमफ्राय होमबाबो आं नाजागोन आरोना गाइस हिन्दी आरो बर' बे मोननैजों आं आंनि ब्लग्सखौ बानायगोन आरोना हिन्दी आरो बर' आंनि ब्लग्सआव आं हिन्दी आरो बर' बे मोननै भाषाखौ रायलायगोन आरोना गाइस माने बयबो बुजिनायनि थाखाय ओमफ्राय आलदा स्टेटनिफ्रायबो नायोना आंनि भिडिअखौ ओंखायनो बिसोरबो होनहरबाय थायो आरोखि ना हिन्दीनि बानाय होननानै ओमफ्राय आं बेखायनो बानायनो सानबाय आरोना गाइस
ओमफ्राय आङो एबार नेक्स्ट भिडिअनिफ्राय आङो हिन्दीनि ब्लग बानायनायगोन आरो ना गाइस माबायदि जायो नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोना ओमफ्राय नोंसोरथ' मिनिखागोनसो गाइस आंनि हिन्दीखौ आंना जाया आरोना हिन्दीया एसे मिनिथावथाव जागोन बायदि मोनदों आङो माने हिन्दी बांला बिदि लगायलाजोबनो नागिरो आरोना गाइस मा मिसा खोथाखौ बुंनो थ' गाइस दसे टाइम स्पेन्ड खालामसै बाहायनो भिउआ बिराद मोजां नै धिरबिलना हिट गाइस एबार आं बै साइडथिं थांसैलाय आरोना गाइस बावबो दसे थाबाय ओमफ्राय बेहायबो दसे थाबाय दा बैथिं थांसैलाय आरोना गाइस ओमफ्राय आं दा थांनायाव नैबे दा फैनाय लामाजों थांला नामा सानदों आरोना दा फैनाय आं ओरै माबाजों फैदों आरोना नायगावजों ओरै सराइखेला जानानै ओमफ्राय आं दा ओरै थांनो सानबाय आरोना गाइस आलदा लामाजों एबार आङो ओरै नाराबारिजों नङाबा ओरै बावखुंग्रिजों ओंखारलांनो सानदों आरोना गाइस थ' होमबा नोंथांमोना नायलांबाय था गाइस बैसिम थांग्रोसै आरोना लेट्स गो गाइस लेट्स गो बथल लिंग्रिजोबनाय गाइस बाहाय गारियाल' लिक दाजासोलै गाइस मारै बथलखौनो सिफायना गालांजोबखोथाय मानसि नांगौआ सोलायसिगोन गाइस फुरा बेटार बाइक खालामनो हायो गाइस दिस इज 390 BS4 shit man this is 390 BS4 hayu easy bro easy this is easy apa ada gitu dulu itu थांसैलै बाहायबो ini view point खालामबाय थगाहाय नै आं मिन्थिबावामोन गाइस बेनिफ्राय बिराद मोजां नुहुरो होमबालाय बे दैखौ heat guys moza बैसे पिकनिक जायो आरो ना मानसिफोर फैयो गाइस बाहाय नै ओरै सानाबो हाबलांथारसै नै नैबेयाव दं मानसिफोरसो बैहाय बैजों हाबग्रा दं आरो ना गाइस बैहाय पिकनिक स्पट माने बेयाव पार्टि सार्टि खालामनो मोनो ओमफ्राय फैसा लायो आरो ओमफ्राय नैबेयावबा फ्रि नैबे आं बैहाय थादोंमोन बै बलेर'नि ओरै सिगाङाव थादोंमोन आङो ओमफ्राय दा नैबेयाव फैबाय आरो ना गाइस दालांबो दङ नै माथो हिटनो गाइस नै भिउ पइन्टखौनो बावनानै दंमोन आरो ना भिउ पइन्टआनो नै बाहायसो बेहाय मोनसे न' लुबाय आरो ना माने बाव गैयामोन न' ओमफ्राय माला न' बानायस्लाबो माने बिनिफ्राय भिउ पइन्ट जायो आरो ना गाइस बिराद मोजां भिउ पइन्ट हिट ओरैजाय दै ओमफ्राय ओरैजाय हाजो दं आरो ना गाइस साना हाबलांथारसै बिराद मोजां नोंसोरबो बेलासिफ्राव बिदिनो फुरा भिउ बायदिसिना बार जानो गोसोबा बाव फैयो आरो ना गाइस धिरबिलाव माइन्डफ्रा फुरा फ्रेस जायो बाहाय ठंडा ये चेक करिए गाइस गोरा धिरबिलावबो बिदिनो हाबलांनांगौ दाना टिकेट लायो बाहाय ओमफ्राय आं दा नैबे लामाजों थांसै आरो ना बिथिं थांबा ओरैहाय नाराबारि ओमफ्राय ओरै बावखुंग्रि बे मोननै लामाजों थांनो हायो आरो ना बे मोननै लामाजों बिथिं थांबा नों सिङाव हाबैला बेहाय फैसा लायोना आं हाबैला आरो ना This is the view, man. This is the view. Selama ini misi berlarang, itu selama ini jarang lambai. Mana yang saya itu selama berlarang.
এইটো বাউকুংগ্রি যাব না যাব এইটো রাস্তাটা বাউকুংগ্রি যাব না যাব এইটো রাস্তাটা বাউকুংগ্রি এইফালে না যায় এইফালে যাইলে কি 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 পাই এই কক্সবাজার না পাই নাকি পাই না এইফালে যাইলে থ্যাংক ইউ দে বাবু লামাखौ आन्दायबायसो माथो आंलाय बिगोनखा रास्ताया ini lama bilang gitu ada nggak ini itu baju mentera yang lama itu ini cuma sih এখানে রাস্তা আছে না নাই কোনখানে যাবা এই বাউকুংগ্রি এই সরাইকেলা সরাইকেলা আর কোকরাঝার আছে তো এখানে এইখানে যাও ওখানে খুলিয়া দিয়ে ওখানে রাস্তা আছে ওই রাস্তায় যাবা একবারে বেদলাংমারি বাগবাড়ি ওখানে রাস্তা একবারে আছে ওখানেই তো কোকরাঝার যায় এই রাস্তাটা এখানে নাকি না ভালো রাস্তা আছে না এখানে ভালো রাস্তা বেশ लामाखौ मिथिया आरो ना आं गाइडआ गोरलै गोरलै हाबबाय नै आन्दायजोब्बाय खेला गोबाव जाबायना नांलालै बावलै गिदिंनानै थांफिनसां लामाखौ मोनाखै माथो गाइस oh shit this is the rasta guys नै guys लामाया बेखिमोन आरोना अबेबा जाबाना थांनो लामाजोंसो फैदां नै लामाया बिदिसोमोन बे सिङाव फुरा आन्दायबायमोन आरोना guys anda थांनायाव बिदि थांदोंमोन आरोना ओमफ्राय आं दा फैनायाव ओरै फैबाय ओरै हाबफिनना थांदों दसे थाथ'नोसै आं गाइस थ' गाइस आं दा फैयै फैनानै फ्लाइअभाराव सफैबाय आरोना गाइस ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना गाइस भिडिअआबो गोलाव जाखाबायना आं ओरै गिदिंना फैबाय आरोना गाइस ओरै आंना लोगोफोर सफैबाय आरोना गाइस जाहैनो आंखौ दिनै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरोना गाइस ओमफ्राय आङो एबार नेक्स्ट भिडिअआव हिन्दी रायलायनाय लाबोगोन आरोना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि जायो थ' बाय बाय गाइस जय बर' हारिनि